नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों गासै आसामनि सुबुंफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ सिबिनायखौ बावहरग्रोबाय। दा जों बेवहाय लाइसुमा स्वर्गयारी जाय बिथाङा मोनसे समाव जोंनि धेमाजि जिल्ला परिषदनि आफादगिरिमोन। लोगोसे बिथाङा बे जोंनि सिमेन्ट सानजारि नोगोर ओनसोलाव गेलेनायखौ जोबोद आपलिफ्ट खालामनो थाखाय खामानि मावदोंमोन गाव जेब्ला बिबानाव थादोंमोन। बुंनो थाङोब्ला बिथांनि नाजानायाव जोंनि बेवहाय आसाम लेभेलनि साब जुनियर खेल गोबां खेब जाबाय। दा बेबायदि हिसाबै जों बिथांनि मावलांनायखौ गोसोखांनानै बिथांनि मुङाव दिनै राङारि बान्था बा प्राइज मानि फुटबल कम्पिटिसन जों होनो नागिरदों सिमेन्ट सापरि स्पर्ट्स एस'सियेसना। दा बिनिनो जोङो गाबोन एबा 9 आगस्तनिफ्राय जों बे गेमखौ जागायगोन टुर्नामेन्टखौ। आरो बेनिनो जोङो नैबे जोंनि सानजारि नोगोराव थानाय सिमेन्ट सापरि मिनि स्टेडियामनि जा गेलेग्रा फोथार बेखौ जोङो गेलेनायनि थाखाय सुबिदा खालामनो जों नाजागासिनो दं। आरो बेयाव जोंनि गोख्रों मावथिफोरा गोसो गुदुङै खामानि मावगासिनो आरो बेबायदियै जोंनि जा थांखि बे जाफुंनो थांगासिनो दं होननानै जों सानो। आरो बेयाव जोंनि मावथिफोरा गोबां समनिफ्रायनो मावगासिनो। लोगोसे जोंनिनो जा टिम मेनेजार बे मेनेजारा जोंनि गथ'फोरखौ गेलेनो थाखाय टिम मोनसे बानायनोबो लागासिनो दं। दा बेबायदि हिसाबै नाजानाया गोख्रोङैनो जागासिनो दं। बबे बबे जायगानिफ्राय बेवहाय थोंजोङै जोङो क'क्राझारनिफ्राय सालबागान फैगोन, तामुलपुरनिफ्राय टिम मोनसे फैगोन, बिनि उनाव गुवाहाटीनिफ्राय मोननै टिम, उदालगुरि रौतानिफ्राय मोनसे टिम, शिबसागरनि मोनसे टिम, बिनि उनाव दुलियाजान एफसि, लोगोसे टेङाघाट मथा-मथि डिब्रुगड़नि। आरो बेबायदि जोंनि आसामनि बायहेरानिफ्राय इटानगरनिफ्राय टिम मोनसे फैगोन, नारि होननाय जोंनि बे अरुणाचलनि नांजाबनाय बेनिफ्राय टिम मोनसे फैगोन आरो मोननैसो टिम जोंनि जिल्लानि थाबाय जायफोरखौ जों सायख'नानै लादों। दा बेबायदि हिसाबै गासै 23 हानजा जोंना बेवहाय 23टा टिमा बेवहाय बाहागो लागोन। दा बेबायदि हिसाबै जोंनि जा नाजानाय बेखौ जों जाफुंगोनखौ आसा खालामदों। लोगोसे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों बेखौ खावलायनो सानदों जाहाथे जोंनि नैबे गेलेनो होनाय जा टुर्नामेन्ट बे टुर्नामेन्टखौ जोंनि ओनसोलनि गासै साफ्रोम रायजो राजाफोरा जाहाथे अनसायो आरो लोगोसे नायनो फैयो। जों बिनि थाखाय माखासे बेब'स्था खालामदों जोङो। जिहेथु जों मोनफ्रोमबो टिमनो गेम मानि हरनांगौ, बेबायदि हिसाबै जोङो जोंनि नायनो जा हाबनायनि माखासे टिकेट सिस्टेम बानायदों। आरो बेवहाय जोङो सिजन टिकेट हिसाबै 1000 बानायदों। लोगोसे जा वान दे बा वान टाइम एन्ट्रि बेयो 50 आरो 30 रांल' जों खालामदों, जोबोद खम बेसेननि खालामदों। दा बेबायदि हिसाबै जों नायदों जोंनि माखासे गोसो गुदुं जायफ्रा जोंनि ओनसोलखौ दैदेनो बिथांमोना जोंनो माखासे डनेसन हरदों। दा बुंनो थाङोब्ला जोंनिनो सासे आं मुंखौ लाथ'ला सासे मा होनो जोंनिनो ओनसोलनि बिजनेसमेन बिथाङा लाइसुमा स्वर्गयारीजों जोबोद लोगोमोन। बिथाङा जोंनि माखासे खामानि मावनायनि दिनैसिम जा खामानि मावदों बेफोरबायदिखौ बिथाङा बानस'नानै जोंनिफ्राय रां डनेसन हरदों। आरो बेबायदिनो माखासे आफादफोर बुंनो थाङोबा ओनसोलारि दुलाराय बर' फरायसा आफाद, जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद, अल आसाम स्टुडेन्ट इउनियन, आथासुनि थाइ आहम स्टुडेन्ट इउनियन बायदि जोंनि संगठनफ्रा जोंखौ मदद खालामदों बिथांनि मुङाव जा खेल होनाय बेखौ जाफुंसार होनो थाखाय। आं सानदों जोंनि जा थांखि बेयो মোজাঙিনে যাফুঙে। প্ৰস্তুতি আমাৰ তীব্ৰগতিত চলিছে আৰু ইতিমধ্যে বিভিন্ন দলে অংশগ্ৰহণ কৰিছে। আমি দলসমূহ গুৱাহাটী, ওদালগুৰি, কোকৰাঝাৰ, শিৱসাগৰ, ডিব্ৰুগড় এনেধৰণৰ 23টা দলে অংশগ্ৰহণ কৰিছে। আমি ইতিমধ্যে টিমবিলাকে আমাৰ লগত যোগাযোগ কৰি তেওঁলোকৰ যিকেইটা এগ্ৰিমেণ্ট আছে এগ্ৰিমেণ্টবিলাক সকলো টিমৰ লগত কৰা হৈছে। আৰু আমি টিকেটৰ বিনিময়ত খেল উপভোগ কৰিব পাৰিব। সকলো ক্ৰীড়াপ্ৰেমী ৰাইজক আমি অনুৰোধ জনাইছোঁ একেলগে আহি এটা আমাৰ ৰাজ্যিক ভিত্তিত খেল অনুষ্ঠিত হ'ব। বৰ সুন্দৰ সুন্দৰ টিমবিলাক আহি অংশগ্ৰহণ কৰিছে। ৰাইজক উপভোগ কৰিবৰ কাৰণে আমি আমন্ত্ৰণ জনাইছোঁ। আৰু ইয়াত চকীৰ সুবিধাৰ ব্যৱস্থা কৰা হৈছে। আৰু টিকেটৰ হাৰ বেছি দাম নহয়, 30 টকা আৰু 50 টকা আমি কৰা হৈছে। 30 টকা আমি গেলাৰী আছে, গেলাৰীত বহিব পাৰিব আৰু বিভিন্ন জেগা আছে তাতো বহিব পাৰিব। আৰু 50 টকাৰ বিনিময়ত আমাৰ কমিটিৰ ফালৰ পৰা আমি চকীৰ ব্যৱস্থা কৰা হৈছে, তাত চকীত বহি খেল উপভোগ কৰিব পাৰিব। আমি কিমানটা দলে অংশগ্ৰহণ কৰিছে? 23টা দলে অংশগ্ৰহণ কৰিছে
আৰু চিমেণ্ট চাপৰি স্পৰ্টছ এছ'চিয়েশ্যনৰ উদ্যোগত অনুষ্ঠিত হৈছে আৰু আপোনালোকক সকলোকে আমি আমন্ত্ৰণ জনাইছোঁ।